लाइभखौ पाब्लिक खालामनाय जादिया खालामना डिलिट खालामबाय आङो फैदोलाय सोर गुदुं लाइभआवहाय जयेन जादोलाय थास' बिबार सिलाय दिनै दसे सम नोंथांमोनजों बिदिनो मोजां गाज्रि खबर लालायलायनोसै माबोरै दं नोंथांमोना खबर सबर एसे कमेन्ट समेन्ट खालामना खिथाहरदो बेवहाय बारा मोजां नुवाखैलै खोमसि जादों बाहेराव बेयावबो मोदानदों जायगाखौ एसे मोजां नागिरना लानो र' सान्दुङा ओरैजाय फैदोंना ओमफ्राय दरजायाबो नै खेवनाय नङा ओंखायनो मोदानदों बिदिब्ला दिनैथ' जाला मालासो दै बेफोरबायदि माने जेबो टपिक गैया बिदिनो आरो नोंथांमोनजों खबर लालायलायनो होननानै फैलायबाय बयबो बेस्थ' दंजोबो खोमा ना दायो एक्सुवेलि लाइभखौहाय एबारनिफ्राय सानावहाय लाबोनाय जानाय नङा आरोना मोनायाव फैगोन मोनायाव बयबो फ्रि थायो दसेबाबो माने नायो नालाय दाथ' सानावहाय माने बयबो बेस्थ' थाजोबो बयबो बिजि थाजोबो मोजां नुदोंना नुवाखैथाय आंनियावथ' बिराद खोमसि नुदों केमेरायासो प्रब्लेम होबाय नामा खोमसि नुखादों नुनायालाय मैयाथ' माने मोनायावहाय लाइभ फैदोंमोन नालाय बेनिफ्राय लाइन थांना होबाय मैया मोनायावहाय बेनिफ्राय मैयानि लाइभखौ आनलिस्ट बानायनानै दोननाय जाबाय मोजां जायैखाय माबादि आङो आरो नोंथांमोनखौ माने बिदिनोसै आरो चेनेलफ्राव गोदानब्ला मोजां मोनोब्ला सापर्ट खालामलायदो साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय मोजां मोनोब्ला माने सापर्ट खालामब्लानो जाबाय चेनेलाव गोदानब्ला 2K प्लास जालांबाय नोंथांमोननि अननायावनो बेफोरखौनो माने जास्ट नोंथांमोनजों शेयार खालामलायनो होननानै माने जा माने नोंथांमोननि अननाय मोनबाय थादों बेफोरखौनो माने नोंथांमोनजों शेयार खालामलायनो होननानै मोनायाव लाइभ लाबोदोंमोन मोनायाव फैदोंमोन आरोना लाइभआवहाय बेनिफ्राय कारेन्टआ थांना होनानै बेनिफ्राय एसे उसुबिदा जाबाय माने कारेन्टआथ' गैखाया एकदम हरनि 12थासोआवसो फैदों खोमा लाइना जै थांदों मैयानि लाइभ होबाय थानाय समाव थांनायनिफ्रायनो हरसे जोबोद खस्थ' मोनदों उन्दुनो जि गरम ओमफ्राय दाथ' बयबो बिजि दंजोबो जानांगौना गावबागाव खामानिफ्राव बेस्थ' होमबाबो आङो बे लाइभखौहाय फैबाय आरो सानाव बिदिनो आंहाथ' जेबो खामानि गैया नालाय बेनोसै आंना खामानिया बिदिनोसै आरो ओमफ्राय मोजां नुदोंना नुवाखैथाय नोंथांमोना दायो नै माने बेयावहाय लाइटआबो पावारानो बारा गैया आङो दायो बेलेगावसो दङ होमबाबो आङो माने भिडिअफोर आपलड होआखै नालाय आङो साननै सानथामानो जाबाय ओंखायनो लाइभखौनो फैबाय आङो दिनै नै दाथ' बयबो बिजि बेस्थ' आसा खालामो मोजां मोनदोंब्ला बिदिनो गावनि फंबाय साननानै एसे साबसक्राइब खालामनानै लादो मोजांखौनो नुवाखै बावबोना खोमसि नुदों नै खोमसि एकदम माने गरम बोथोराबो जोबोद गरम
मोदानबाय थादोंलै मबाइलाबो दामि नङाना मबाइलाबो एकदम जानला मानलासो मबाइलाथ' बुंजोब्बाय माबाफ्रा स्पेसफ्रा एकदम हें जालाजोबो माला लानो हाबावगोन फांखाबो गैयाना जोबोर गरम आङो बेलेगावसो दङ दायो आंनि स्टुडिअ'आवबो गैया न'आवबो जेबो खामानि गैया नालाय आंनाथ' बेनोसै खामानिफ्रा ओंखायनो नैबे लाइभखौनो लानानै फैबाय आरो नोंथांमोनजों गोसो गुदुंफ्रा दसे सम होलायनानै नायलांदो गोदानब्लाथ' आरो माथो बुंबावनो साबसक्राइब खालामनानै लादो बिदिनोसै आरो आंनाथ' जाला मालासो जेबो बिदि इम्पर्टेन्ट बेफोरबायदि टपिकबो गैया बिदि जेबो गैया जाला मालासो जाला मालाबाबो मोजां मोनग्रा थायोना मोजां मोनोब्ला बिदिनोसै लाइकफोर होलाबायना होदो मोनसे लाइक जुदि कमेन्टफोर फैयोब्ला मोजां मोनो गोसोफ्रा एक्सुवेलि मानो बिदि नुबाय थादोंथाय सान्दुङासो माने सान्दुङाबोथ' मोनाखै न' सिङाव दं ओमफ्राय खोमसिना बुस्थुआ ओमफ्रायनो लाइनाबो माने मैयानि बायदिसो जाबाय माना स्रां स्रांखौ मोजांखौ नुदिया आंनि स्टुडिअ'आवसो मोजां नुयो होमबाबो बिदिनोसै मोजां मोनबा एसे नायलांदो नोंथांमोन गोसो गुदुंफ्राथ' नायखायो सापर्टखौबोथ' खालामखागोन खालामा नङा खालामदो गोबां सापर्ट नांगौ जायो थारमाने भिडिअ होनो हाथ'वाखै आं भिडिअ होनो हाथ'वाखै मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो माने भिडिअ होबाय थायोमोन नालाय आङो सानथामानो जाबाय नै भिडिअखौनो लाबोनाय जायाखै दिनैसो दिनैजों सानथामानो जाबाय ना ओंखायनो जानायफ्रा बारा जाबायलै ना बेदर जासोयोना एकदम एसे थाब्लानो नै माबायदि गयो बिराद गाज्रि गाज्रि गोलोमखायो नै एसे थाबानो मोनायावहाय सोर सोर लाइभआवहाय फैदोंमोन माने लाइभआथ' मोजां जादिया मोनाना लाइन थाना जाला माला जाबाय ओमफ्राय आं बुंदोंमोन आरो गाबोन सानाव फैफिनसै लाइभ होननानै नैबे लाइभखौ लाबोलायबाय दा नोंथांमोनासो सम दङब्ला बिदिनो दसे समब्लाबो नायलांदो आरो गोदानब्लाथ' साबसक्राइब खालामनानै लादो गोदानब्ला नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला सापर्ट खालामदो आरोना 2K प्लास कमप्लिट जालांबाय नोंथांमोननि अननायावनो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जोबोद माने गोसोआ उरां फारां जालाबायगासिनो दं माने एसे माने जाहांगासिनो दं वाच टाइमा खिन्थु एसे प्रब्लेम जानानै दं वाच टाइमा एसे नांबावगौ आरो ने नोंथांमोना थाबैनो नायलाबायनानै भिडिअफोरखौ नायलाबायनानै माने वाच टाइमखौ कमप्लिट खालामना होगोन होनना आसा खालामो माने वाच टाइमा एसे नांथारबावो दै माने जाखाबायमोन आंनिया बारखाजोब्बायमोन ना वाच टाइमा 4000 घन्टा बारा जाखाबाय आरो ना माने बै थांनाय इयार्सनिजोंसो प्लास खालामनानै बारा जादोंमोन नालाय ओमफ्राय थांनाय इयार्सनिया दायो माइनास जालांजोब्बाय नङाबाथ' मनेटाइजेसन एप्लाइ खालामनो हाबायमोन दायो हाफ मनेटाइजेसन जानानै दं फुल जाजोबाखै आरोना जइन बाटोन आरो सुपार थेंक्स बेफोरखौलाय इनेबेल जाजोब्बाय खिन्थु फुल मनेटाइज जायाखै हाफ मनेटाइस जाना दङ जासिगौमोन जानायालाय खिन्थु माने थांनाय इयार्सनिया माइनास जालांजोब्बाय आरो ना वाच टाइमा नङाब्लाथ' गासिखौबो मिलायजोबबाथ' दा माने अभार जालांबाय वाच टाइमा 4000 घन्टानि बे इयार्सआव कमप्लिट खालामनो नाजाथारगोन बे बोसोराव जेरैखि जायाबाबो नाजानानै 4000 घन्टाखौ वाच घन्टाखौ कमप्लिट खालामथारगोन मानो होनब्ला 2 बोसोरानो जासिगोन ना चेनेलाव खामानि मावनाया बेनिफ्राय माने थांनाय चेनेल खुलिजेननायनिफ्रायथ' गोबां गेप्स थाबाय गेजेरावहाय भिडिअ होनाय जादिया
आरो चेनेलखौबो नामखौबो सोलायलाबाय थानाय जादों ना, बेनिखायनो मानसिफ्रा माने एसे गोनो गोथो जादों। खिन्थु दायो आंना बेनो जाबाय, बे मोनसेयानोसै नामा, सायखङा जाहैबाय आंनि नाम। बेनिफ्राय बिदिनोसै आरो, मोजां मोनोब्ला सापर्ट खालामदो, मोजां मोनोब्ला माने गोसो गुदुंफ्राथ' मोजां मोनग्राफ्राथ' खालामखागोन, निस्सय साबसक्राइब खालामना लागोन। आरो बिदिनो मोजां माबाखौ नङैखौथ' आरो खालामथार होननानैथ' बुंनो हायाना, नोंसोरनिसो गोसो, बयनिबो गोसोआ समान जाया। आरो भिडिअफोरखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायदो, थाबैनो वाच टाइमाबो कमप्लिट जागोन आसा खालामो। वाच टाइमा माने नोंथांमोननि नायनायनि सायावसो फैयो दै, नोंथांमोना 1 मिनिट नायो ना 2 मिनिट नायो ना 3 मिनिट नायो, नोंथांमोननि नायनायनि सायावसो बै मिनिटआसो काउन्टिं जाफैयो नालाय, बेनिखायनो एसे नांबावो। थांनाय इयार्सनिया माने माइनास जालांजोब्बाय नालाय, दायो नैबे गोदान इयार्सनियासो माने प्लास जासिगोन आरो आंना। आरो बे बुस्थुखौ माने बोसोरसेयावनो कमप्लिट खालामनांगौ जायो, 365 डेजआवहाय कमप्लिट खालामनांगौ जायो। बिराद खस्थ', गोरलै सानोना मानसिफ्रा इउटुबाव, एकदम बिराद खस्थ' दङ। नोङो हाजिरा लेबार मावनायासो साबसिन बाव, नोङो फुङाव थांदो मावदो, बेलासियाव फैसा लाना फैदो, जायै लोङै आराम थाफैदो। खिन्थु नोङो नैबेयावहाय इउटुबावहाय सान हर नोङो खामानि मावनो नांगोन आरो ने, दैलि भिडिअ आपलड होनांगोन। जोंना माने फिसा नालाय, दासो माने जाहांदोंसो नालाय, फिसा क्रियेटर नालाय, बिदिनो माने सानफ्रामबो भिडिअ होबाय थानो गोनां जायो। नोंखौ माने 1 मान्थखौ नायगोन आरो ने इउटुबा, 1 मान्थआव नोङो बेसेबां भिडिअ आपलड होनो हायो। नोङो गेप्स थाब्लाथाय नोंनि भिडिअआ माने भाइरेल जानायनि बिराद खम चान्स थायो। भिडिअखौ माने भाइरेल खालामनोब्ला बिदिनो माने नोङो कन्टिनिउ भिडिअ होबाय थानो गोनां जायो नालाय, आंनाथ' नै गेप्स थालायबाय, सानथाम सानब्रैयानो जालायबाय होनो हायाखै। होमबा ओंखायनो नैबे लाइभखौहाय फैबाय आरो, मोजां मोनोब्लाथ' निस्सय सापर्ट खालामखागोन, लाइक होगोन, आरो गोदानफ्राथ' साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय दै। गरमसो जादों नै रुमावहाय, आङो बेलेग रुमावसो दङ दायो, आंनि स्टुडिअआवहाय गैया। बेनिफ्राय बेयावहाय माने लाइटफ्राबो एसे प्रब्लेम ना, बेयावहाय माने रावबो थाथ'ला, खिन्थु आङो थाफैसिगोन बेयाव, आंनि स्टुडिअखौ बेयावसो बानायफैसिगोन हारसिं आरामनो। बिथिंजाय एसे खामानि मावनांगौ दं बेवहाय, मावनानै नैबेखौ साफा खालामजोबनानै बे रुमखौहाय, ओमफ्राय जायोब्ला आरो ने बेवहायनो स्टुडिअखौ फिसासा बानायना लाफिनसै। गोबां बेसादफोर बिहरबावनांगौ दंलै नोंथांमोन, गोबां माने माबानो हायाखै, बिहरनो हायाखै। आंनो माइक नांगौ, माइक नांगौ, बेनिफ्राय स्टेन्डफोर नांगौ, केमेरा स्टेन्डफोर स्टुडिअआवहाय। मालानि दिनाव जाफुंगोन आसा खालामो, जागोन लासै लासैनो। हाखु दाखुखौथ' नांखाया आंनोबो, लासैसो नाजानायावथ' नाजागासिनो दं। नाजानायनि गेजेरजों नोंथांमोननिबो सापर्ट नांगौ जायो गोबांनो। नोंथांमोननि सापर्ट गैयाब्लाथ' जेबो गैया मोनसे चेनेला। सोरनिबा गिदिर चेनेलखौनो होन, आं नामखौथ' लाया, नोंथांमोना नुबाय थाखादों गिदिर गिदिर चेनेलफोर, इउटुबारफोर, रायजो राजानि सापर्टजोंसो माने दावगानो हायो नालाय। आंबो माने निस्सय मोनगोन होननानै आसा खालामो। आंनाथ' माने जाला मालासो जायो कन्टेन्टफ्रा, भिडिअफ्रा, नोंथांमोना नुखादों जानांगौ। बेफोरबायदि माने जेबो माने माबा गैया आरो ने, एकदम जानला मालासो, बैनि बिदि जानला मालासो एकदम माने माबायो आरो आङो, बानायलाबायो माने मोनसे बिदिनो मोजां टपिकफोर गैया माने, जिखौ गोसो जायो बेखौनो बानायो। नोंथांमोना नायथावना बुस्थुबो होनो हायाखै जानो हागौ, ओंखायनो माने चेनेल बारा होनबाबो माने निस्सय सापर्टखौ मोनलांबाय थायोब्ला निस्सय सानसे एसे मोजां लामायाव फैगोन आसा खालामो। आरो फेसबुकखौबो नोंथांमोना मोजां मोनोब्ला फल' खालामना लायनो हागोन। नोंथांमोननि गोसो आरोना, गोसो गुदुंफ्रा फल' खालामना लायदो। दिनैनाबोथ' लाइभआ नै जाला मालासो, बिदि जेबो माबा गैया, 2K कमप्लिट जानायनि माने गोसोफ्रा उरां फारां जाबाय थादों नालाय, 2K प्लास जानायनि, बेनिखायनो फैबाय आरो नोंथांमोनजों एकदम गोसो गुदुंनो। जायफ्रा गोसो गुदुं निस्सय दसेब्लाबो सम होनानै लाइभआव जयेन जागोन।
गोदानफ्राथ' आरो साबसक्राइब खालामनानै लाथारदो गावनिनो फंबाय साननानै जोंनि चेनेल भिडिअफोरखौथ' रावबो नायखाया गावजों गावनो नायलायाबा आरो जोंनि बर' लेंगुवेज बर' भिडिअखौथ' जों गावजों गावनो नायलायनांगौ आंथ' गाव बर' होननानै जोबोद गोग्गाना लायो गावखौनो जोंहा गावनिनो हारि दंखायो ड्रेस दंखायो सोदोमस्रि दंखायो जों जै बर' हारिनि साफ्रोमबो जोहोलावजो आदै मादै आमाय आयं आबौ गुमै रायजो राजा नोंथांमोन निस्सय मोजां मोनदोंब्ला सापर्ट खालामदो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै आगानसे आंखौबो दावगाहोदोलाय भिडिअ बानायनायाव नोंथांमोननि कमेन्ट लाइकफोरखौ मोनोब्ला मोजां नाङो भिउसखौ माने जोबोद डाउन जादों भिउसफ्राथ' आरो बिदिनोसै थिगानो फैयो फैनायालाय होमबाबो वाच टाइमा कमप्लिट जानो एसे नांबावगौमोन आरोना नोंथांमोन हाफ मनेटाइजेसन जानानै दङ खिन्थु फुल जायाखै माथो खालामनो बिदिनोसै लासै लासै नाजालांबाय थानोसै खिन्थु बोसोरसे थांबाय आरो ने नै गोदान बोसोराव हाबबाय 2 बोसोर जासिगोन 2 बोसोर जाथ'वा आरोना नांबावगौ एसे माने चेनेलखौथ' आङो खुलिनायालाय खुलिनांगोन ओमफ्राय जेबो भिडिअ होआखैमोन ओरैनो माने जास्ट खुलिनासो दोनदोंमोन बेनिफ्राय बिदिनो मालायफोरनि भिडिअ नायै गोसो गुदुं जानानै आंबो ओमफ्राय भिडिअ हगारनानै दिनैसिम माने नोंथांमोननि सापर्ट मोननानै 2K माने प्लास जालांबाय ओंखायनो आङो माने जेबो स्पेसियेल बेफोरबायदि जेबो बुस्थु बानायनोबो हायाखै आंहा बार्थडे बानायनांगौमोन दा बार्थडेखौ खालामनो हायाखै फैसाफोरबो गैयाना दा आखाइयाव जेबो मावनायबो जायाखै आरो बेफोरबायदि आखाइयाव खामानि गैयाना गोदाव सोराव बिदिनो दंलाबायो जि जानला मानला खामानि मोनो बेफोरखौनो मावलाबायो दायो माने बिदिथ' इम्पर्टेन्ट खामानि गैया दा दखान दंबाबो होमबाबो फिसा दखान दं होमबाबो जेने थेने गावनि आन्था आरोना बेजोंबो आरो फैसाफोरबो एसे होनो दं नालाय दिन कालेकसन दं आरोना बेफोरो जोब्बासो उनावहाय लासैनो माबा मोनसे जासिगोन दाथ' जाया 2000 दाथ' 25-26 उनावसो फ्रि जासिगोन दाहार खेनसे लादावोब्ला लाबाय थानाय जायोलै ओमफ्राय फासिलाङो माने बारग'वा जायो लाफिनबाय थानो गोनां जायो बेनिखायनो दाहार हुदाखौनो बाथारबाय गारनांसिगोन दाहार बिदि माने दिन कालेकसन आरोना बिदि दाहारथ' गैया माने दिन कालेकसन लानाय दङ आङो आरो ने जोंनिया दखाननि थाखाय बेनिफ्राय बेफोरो जोब्बासो माने फ्रि जासिगोन एकदम नांगौ बुस्थुफोरखौ लानो हासिगोन ओंखायनो नाजाबाय थादों नैबे मोनसे प्लेटफर्मावहाय माने आगान होबाय आरोना नैबेयावहाय इउटुबावहाय माने जेसेबांसिम हायो नाजालांबाय थानि जेसेबांसिम हायो नोंथांमोननि सापर्टखौ मोनलांबाय थागोन होनना आसा खालामो कन्टेन्टफ्राथ' बिदिनोसै आंना जेबो इम्पर्टेन्ट माने बेफोरबायदि गैया आरो नै दा लाइभआवबो माने जानला मानलासो लाइभआव माने बेफोरबायदि कन्टेन्ट गैया आरो जेबो इम्पर्टेन्ट माने बेयावबो बिदिनोसो जानला मानला आरो बेफोरबायदिनोसै गोदाव सोरावसो मैया माने आद्रा जादोंना मैया माने लाइन थांना होदोंना लाइन थांनानै बेनिफ्राय फैखादियानो लाइना बेनिफ्राय मम लागायबाय आङो मम लागायनानै ओमफ्राय मोजांखौनो नुदियाखै ओमफ्रायनो आनदिस खालामनानै दोनस्राबाय आं मैया मोनानि लाइभखौ सम लानाय बिदि जायो इनभार्टार गैयाना इनभार्टारखौथ' बाद हो आसा खालामो बिदिनोसै गोदाव सोरावनो माने नाजालांबाय थानोसै बेसेबांसिम साक्सेस जानो हायो मदद नांगौ जायो बयनिबो इउटुब होनबाय थायोना बिराद खस्थ' दंलै नोंथांमोन भिडिअ नागिरनायाव कन्टेन्ट माबानो एकदम आंनाथ' नै दा साननैसो गैथ'आ आरो गायनाय फुनाय सिजोन ना नोंथांमोन गायखांजोब्बाय नामा नोंथांमोना दाथ' गायनाय फुनाय सोरनाबा गायखांबाय सोरनाबा गायगासिनो दं आसा खालामो साफ्रोमनिबो आबादा मोजां जागोन
अखाफ्राथ' नांगौ बायदि मोनबाय मोननायालाय अबेबा जायगायाव गैया गैनायालाय खिन्थु जोंनियावथ' दाख्लै साननैसो गोगोम हाखाबाय दा गैथ'लालाय दैबानाफोराबो गैथ'ला दा जोंनाव मोनसेल'सो दैमा दंखायो नालाय बेल'सो देरो अखाया माने ओरै हाजोआव हाबासो देरबोयो नोंथांमोननो देखायखादों आङो ना नोंथांमोना नुखादों जानांगौ आं भिडिअफ्राव फेसबुकखौबो मोजां मोनोब्ला नोंथांमोना बिदिनो निसय सापर्ट खालामनानै फेसबुकथ' नङा आरो पेजखौ निसय सापर्ट खालामनानै बेखौबो माने भिडिअ सिडिअ बानायना सापर्ट खालामगोन होनना आसा खालामो ओमफ्राय इउटुबाथ' इउटुब थाखाबायानोसै मोननै बे नामावनो दं आरो फेसबुकआबो ओमफ्राय आरो मोनसे चेनेल दंबावो दायो माने जास्ट खुलिदों आरोना चेनेलखौ खुलिनानै ओमफ्राय गारनानै दोनदों बेखौबो ओमफ्राय बेवहायबो माने भिडिअ होनाय जासिगोन एबार बेवहाय माने भिडिअआ जाबाबो जायाबाबो माने आङो हिन्दी लेंगुवेजनि बानायनानै होनो सानदोंमोन खिन्थु माबायदि जायो नाजानि र' बेयावबो अबेसिम दावखोयो खिन्थु चेनेलावलाय 700 प्लास माने साबसक्राइबार दंखायो आरो ने 700 प्लास ओमफ्राय जोबोद गोबाव जाबाय बे चेनेलाबो बेनिफ्राय बेखौबो माने गारनानै दोनदों जेबो भिडिअ होनाय जायाखै बेखौ आनप्रेस खालामफिननांसिगोन माने दायो जेबो गैया बेवहाय जोबोद माने गोबावनि बे चेनेलनिफ्रायबो सिगांसिनमोन आरो बै खुलिनाया बेनिफ्राय माने गारनानै दोनबाय दासिमबो माने भिडिअ होनाय जायाखै बेयावबो भिडिअ होलांबाय थानोसै होननानै आसा खालामदों माने सानदों निसय बेयावबो सापर्ट मोनगोन सापर्टखौथ' नांगौ जायो सापर्ट नोंथांमोननि सापर्ट मोनाब्लाथ' आरो दिनैसिम नैबेसिबांसिम सहैनायबो नङामोन गोबां खस्थ' खालामनांगौ जायो 1K साबसक्राइबार खालामनोनो एकदम माने बोसोर सोरनाबा 2-3 बोसोर नांगौ जायो खिन्थु आंनिया निस्सय नोंथांमोननि अननायावहाय माने 1 इयार्सनि गेजेरावनो जादों आरो ने 1Kआ जोबोद खस्थ' खालामनांगौ जायो 1K जुदि साबसक्राइबार मोननोब्ला ओरैबायदि खस्थ' खालामनांगौ जायो माने नोङो दैलि भिडिअ होबाय थानांगौ जायो 3 मान्थस नोङो दैलि कन्टिनिउ भिडिअ होनो हाब्ला नोंहा माने इउटुबाव नोंनि भिडिअखौ माने नों जाबायदि भिडिअ हगारो बेबायदि अडियेन्सनो हरो आरो ने भिडिअफोरखौ ओंखायनो माने कन्टिनिउ खामानि मावबाय थानो हानांगौ आरो कन्टिनिउ माने नोङो भिडिअ आपल'ड होबाय थानो हानांगौ मानसिफ्राथ' 1K साबसक्राइबार खालामनायाव जोबोद माने बोसोरथाम लायो खिन्थु आंना नोंथांमोननि अननायाव 1 इयार्सआवनो जादों आरो बोसोरसेयावनो जादों माने गोरलै नङा दै बिराद खस्थ'जों माने सान हर नोङो भिडिअ खालामना लाना फैदोलाय इडिट खालामदो आरो भइस एबा सोदो खस्थ' दङ बेयावहायबो माने जब मावनाय बायदिसो बेबो मोनसे खिन्थु बेवहाय जुदि नोङो साक्सेस जानो हाब्ला नोंहानो जाबाय आरो लाइफ टाइम खिन्थु गिनो गोनां चेनेलफोरखौ माने जिमेलफोरखौ नोङो जोबोद साबधानै लाखिनांगौ हेकारफोरथ' मेरला थायो नालाय थार्ड पार्टिफोर बिराद एप्स थायो बेफोराव माने जानला मानला जिमेलफोरखौ लगइन खालामलाबाय थानो नाङा आरो ने नङाबा बायसान्स जुदि हेक जायोब्ला नोंनि बोसोर मेहनतआ माने सानसेयावनो मिनिटावनो सेस जालांगोन आरो जुदि नोङो मोनफिनबासो मोनफिनबाय मोनफिनाबाथ' आरो बेफोरबायदि बानायफिननांगौबा नोङो ओरैबायदि थैखौ दै खालामनांगोन नोङो एकदम सान हर नांसिनगोन आरो बेनिखायनो आसा खालामो इसोरनि अननायाव जेबो दाजाथों आंनियाबो दाजाथों रावनियाबो दाजाथों आरो गोदान क्रियेटारफोर बा गोदान माने दायो 500 साबसक्राइबार 1000 साबसक्राइबार आंनि बायदि आरो ना 2000 साबसक्राइबार थानायफोर नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना जिमेलफोरखौ सिक्रेटै लाखि बेनिफ्राय आरो चेनेलनि आइडिफोरखौ नोंथांमोना पार्सनेलि लाखिना दोनबानो जाबाय उनाव जुदि चेनेलफ्रा हेक जायोब्ला नांगौ जायो दाथ' माने गिदिर चेनेलखौ टारगेट खालामबाय थायो हेकारफ्राथ' नुनो हमना मोनाना जोबोद गोजान जायगायावसो जिरायना थायो बिसोर दुबाइ मालयेसिया सिंगापुर बेफोरबायदि गोजानावसो थायो नालाय जोंनि बेसेबांबा गिदिर बड'लेण्ड रादाब बेखौनो माने हेक खालामदोंमोन खिन्थु इसोरनि अननायाव मोनफिनबाय आरो
नै मोनसे जोंना बर' फिल्म इन्डास्ट्रि सबनिसायबो फेमाससिन आरबि फिल्म प्रडाक्सन जोंबो लाबोयो बिथांनि फिल्मफोरखौ लाबोयो जोंबो दुर्गा फुजायाव देखायो जोबोद मोजां नाङो बयबो नायो बयबो ज' फैयो नायनो दाथ' माने बे प्रडाक्सनानो जोबोद फेमास बेनाबो माने मेदामनाबो चेनेला माने प्रब्लेम जादोंमोन हेक जादोंमोन खिन्थु मोनफिनजोब्बाय मोन्नैबो जोबोद मोजां इसोरनि अननायावहाय मोनफिनजोब्बाय ओमफ्राय जोङो दायो माने मोजां खौरांफोर खोनासंनो मोनफिनबाय मोजां फिल्मफोर नुनो मोनफिनसिगोन बेयावबो जोबोद गिदिरखामोन चेनेला जुदि मोनफिनामोनब्लाथ' मा जागौमोन मोनफिनजोबनायखायसो बेफोरबायदिनो माने नोङो चेनेलफोरखौ माने जानला मानला जिमेलफोरखौ थार्ड पार्टि एप्सफोरावथ' नोङो जानला मानला लगइन खालामलाबाय थानो नाङा आरो नोंनियाव फैगोन दै जानला मानला मेसेज फैयो स्पनसार मानिबा फैयो आङो दा जास्ट फिसा दासो माने आं बायदि आरो ने फिसा दायो माने 500 साबसक्राइबार 1000 साबसक्राइबार 1500 साबसक्राइबार 5000 साबसक्राइबार नोंथांमोनखौ माने एसे मेसेज होनो सानदों आरो ना नोंथांमोना जुदि मोनथियाबा मोनथिनानै ला माने नोंथांमोनाव जानला मानला जिमेलफ्राव मेसेज फैलाबाय थायोब्ला नोंथांमोना अटिपि बियोब्ला बबेखौबा सेयार खालामनांगौ होनोब्ला नोंथांमोना सेयार खालामनो नाङा दे माब्लाबाबो बेफोरबायदि माने अटिपिफोरखौ नोंथांमोना माब्लाबाबो हरनो नाङा जिमेलाव फैयोब्ला नङाबा नोंनि चेनेला हेक जानायाव 1 मिनिटबो सम लानाय नङा उनावहाय नोङो सान हर मेहनत खालामनाया मिनिटावनो बेखार जालांगोन बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना जेब्लायबो सिक्रेटआव लाखिबानो जाबाय बेनिफ्राय सिक्रेट नङा दे सिक्रेट माने पार्सनेलाव लाखिबानो जाबाय ओमफ्राय चेनेलनि आइडिफोरखौ मोजाङै माबा खालामनानै लाखिबानो जाबाय आरो ने चेनेल आइडिफोरखौहाय आंबो एकदम आंथ' जेबो माबाखौनो लगइन खालामखाया खालामनायालाय मालाबा फुल खालामफ्लाङोब्ला जुदि माबा मोनसे जानांगौब्ला जोबोद माने बेफोरबायदि बानायफिननांगौआथ' धेमालि नङाना 3-4 बोसोर लाङो 1K खौनो खालामनो हाया गोबां इउटुब चेनेल दं दिनावनो गोबां इउटुब चेनेल क्रियेट जायो गोबां इउटुब चेनेल दिनावहायनो माने 100आव 50% 99%आनो दिनावहाय गोदान इउटुब चेनेल खुलियो खिन्थु खामानि मावनायनि सायावसो दै नोङो जेसेबांसिम खामानि मावलांनो हायो एसेबांसिम नोङो दावखोलांबाय थागोन आरो ना नोङो जुदि सप्तायाव खनसे दिनाव खनसे बा सप्तायाव खनसे सप्तायाव मासाव खनसेबाथाय जाला इयो दैलि होबाय थानांगौ जायो भिडिअ आंनाबोथ' नै गैयानो दा आरो लाइभआवहाय गोदान हाबदोंब्ला माने चेनेलखौ खालामाखैबा खालामनानै लादो नोंथांमोन गावनिनो फंबाय साननानै मोखांखौ नङाब्लाबो दारिफोरखौ नायनानै एसे चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो नङाबा खिन्थु थास' बिबार मोनामहोजागोन आंजों जोबोद माने फेमास जाबाय दे बे मोनसे बुस्थुआ थास' बिबारा आयौ हाला आङो बे मोनसे बुस्थुखौ खोनासंनोनो जोबनानै थाङाखै दिनैसिमबो ओरैबायदि माने जाखाबाय मोनामजोबखाबाय माने थास' बिबारा एक्सुवेलि मोनामखायो दै नोङो जानानै गारलाय नोङो जेराव मेरावनो ओमफ्राय आरो नोङो जानानै फेसाब खिलाय नोङो बारा जेरै बेजों मोनामलांखायो ओरैबायदि मोनामबाय मानोना दिनैसिमबो माने मोनामगायाखै जोबोद मोजां मोनो खोमा ना किसुमान मानसिफ्रा माने थास' बिबारखौ जानानै आंबो जाबाय जानाया दाखालि आंना बेयावनो भिडिअ दं नागिरदों आं गावनो नागिरदों दामा एसे गोसा जादों नालाय जाबाय आंबो जानायालाय नोंथांमोना बिदिनो आंनि चेनेलखौबो थास' बिबार बायदि मोदोमफ्रु होजोबदो गोदानब्लाथाय आरो गाव सिबदो साबसक्राइब खालामजोबनानै लादो आंनि भिडिअफ्राथ' बिदिनोसै जाला माला बैनि जाला मालासै बिदिनो दै नोंथांमोन मोजां मोनोब्ला निस्सय साबसक्राइब खालामना लागोन आसा खालामो नोंथांमोननि चेनेल भिडिअ इउटुबावहाय साइडआवहाय थाखायो साबसक्राइब लिरनाय थुनानै होब्लानो जाबाय फैसा नाङा दे थुनायावथ' फैसा नाङा निस्सय खालामना लागोन आसा खालामो लाइफआथ' आरो बिदिनोसै लाइफआव जिउआव जेबो दावगानो हायाखै जेबो मावनो हायाखै गोदाव सोरावसो दंलाबायखायो मा जाबावगोन जिउआव माबा मोनसे मावनो थाङोब्ला
जोबोद खस्थ' फैयो। बेखौ सौसिनो हायोब्लासो नोङो नोंनि मोनजिलखौ माने फिथाइखौ मोनहैगोन। नङाब्लाथ' गोबां हाखर हाला थायोना, गाब्र'नांगौबाथाय आरो गैलासै। दा बिदिनो जाना दं, उफाय गैया। ओंखायनो नै खामानि गैया नालाय, मालाय दा खामानि दिनैथ' समबार खामानि दंजोबो गावबा गाव बेफार फालांगि बिजनेस मास्टार सोरबा माबा माबि बिदिनो खामानि दंजोबो। आंहाथ' गोदाव सोराव नालाय, ओंखायनो फैलायबाय आरो खावलानो नैबे जाबाबो जायाबाबो नैबे लाइफखौहाय नोंथांमोनजों बिदिनोसै आरो गैला। थास' बिबारसो नागिरहैनोसैलाय नामाब्रा, जानो लुबैलायबाय माथो नै थास' बिबार होननायखाय। अमा बेदरजों जोबोद गोथाव जायोलै, बेदरजों जानांगौ। सबाय साम' अनला दाउ जेबो फात्ता मोनाखै दा। नारजि अमा बेदर जेबो फात्ता मोनाखै दा थास' बिबारजों। ओरैबायदि गोथाव माने जागासिनो दं दा। बेनिखायनो आंबो सानो आंनि चेनेलखौबो माने एसे मोदोमफ्रु होजोब होननानै मोजां मोनग्राफ्रा। आंखौथ' मोखांखौ नायनानै साबसक्राइब खालामाब्लाबो दारिफोरखौ नायनानै खालामदोब्रा नोंथांमोन नुवाखै। सिनांसिगोनलाय एसे। कारेन्टआलाय दं, ओमफ्रायो बाल्बा माने बारा पावारनि नङा, ओंखायनो बारा मोजां नुवाखैलै, खोमसिसि एसे खोमसि नुदोंलै। मबाइलफ्राबो दामि नङा नालाय ब्रा, लानो हायाखै। गोदान मबाइलफोरबो बायनो हाला, मा समाव बायना हाबावगोनथाय। जेबो मावनायबो जाथारा नालाय, गोदाव सोरावसो। बिदि माने खाथियाव मानसिफोर दङ एसे बोरैबा बोरैबा नोजोर होयो। माथो मावा दाङा जायो उन्दुयो जायो उन्दुयो बेफोरबायदि माने नोजोर होयो। ओंखायनो न'आवबो थानो बालायलांबाय, बेलेगाव थांसै नामा। हाजिराफोर दंब्ला लेंहरलै नोंथांमोन। कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय, मेसेज खालामहरबानो जाबाय भिडिअ'आव। इउटुबाव जुदि भिडिअ'खौ नायदोंब्ला मेसेज खालामनानै जाहानाव फै, जाहानाव बिदि हाजिरा दं खामला दं होनना लेंहरबानो जाबाय। थांसै आङो, एकदम न'आव थानो बाथारबाय। नोंथांमोना मोजां मोजां भिडिअ'बो कन्टेन्टबो होबाय थानो हागोन आङो जुदि बेलेगाव थाङोब्ला ना। निस्सय थांनो माने दायो जेबो राहा गैथ'वालै, बिदिनोसै माथो खालामनो। थाबैनो आंबो गुबुन जायगाफ्राव बेरायनो थांनांसिगोन। दाथ' आरो गायनाय फुनायनि सिजोन मालाय, जोंनाथ' गायनाय फुनायबो गैया। माखौ गायगोन माखौ फुगोन। ओंखायनो नोंथांमोना मोनसे मेसेज खालामहरदो आंखौ, भिडिअ'फोरखौ नायदोंब्ला। माइ गायनो आलि खोनो फै होननानै। थांसै आङो नोंथांमोननियाव आलि खोनो। एक्सुवेलि बेफोरबायदि माने उन्दैनिफ्राय मोनफेराखैना आलि खोनाय, माइ गायनाय, खोथिया फुनाय। ओंखायनो माने लाजिलायलाङोबो। होमबाबो दाखालि एसे नाजाहैबाय, सासे आदानाव थांदोंमोन आरो ने। जाबाबो जायाबाबो एसे सोलोंहैबाय। मिथिबाय आरो माबायदि फुयो, माबायदि गायो। उन्दैनिफ्राय जेबो मावनो मोनाब्ला लाजियोलै देरबाथाय मावनो ना। आंथ' बिदि मावफेराखै दा लाजियो माने मावनो। उन्दैनिफ्राय जुदि गायनो फुनो मोनबोनाय मोनबा सिन्था गैलामोन दा, जानला मोनलानो गायहैनो हाबायमोन, फुहैनो हाबायमोन खोथियाफोरखौ। सोलोंबालाय रोंगोन, बयबो रोंखायोना सोलोंबा। जि बुस्थुखौ हाया बेखौ नोङो नाजाबासो हायोलाय रोंगोन। मोदानबाय थादोंलै, ओमफ्राय माने खोमसिना न'आबो मोजां नुवाखै जानांगौ। लाइक होदो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोन, दसे माबायावथ' माने थाबाय थाखाया नालाय लाइभआवहाय। फैयो थाङो नालाय। लाइकफोरखौ होनानै थांब्लानो जायो देनांहाय।
आङो नोंथांमोनखौ साहा खाबसे खाबसे लोंहरगोन ना जोंनि जायगायाव फैयोब्ला लाइक होग्राफोरखौ। गरम लायबाय एकदम फांखा गैया इयावहाय रुमावहाय जि एकदम नै गजोबखायो फाग्लासो फांखा गैया। न'खौ साफा खालामनांगौ आंहा नै आं जि न'आव दायो जिरायनानै लाइभ होगासिनो दं नोंथांमोनजों माने सावरायगासिनो दं नैबे न'खौ रुमखौ साफा खालामनांगौ बेवहाय आंहा इउटुब स्टुडिअ बानायनांगौ ओमफ्राय इयाव थाफैनोसै आङो बिथिंजाय एसे हारसिं आलादा जायगायाव थानोसै आङो ओमफ्राय ओरैजाय माने मानसिफ्रा एसे जाला माला नोजोर होयोलै सानो खोमाने एकदम मा मायो सानसे सानसे मबाइलावनो थायो होनना सानो ओमफ्राय बुंग्राबो दङ दै खिन्थु आङो जेबो साना बुंबाय था आंनि खामानियाल' साक्सेस जानांगौ बेखौ सानो आङो माने लासैनो माने नाजानायसै माने जाफुंबाथ' जाफुंबायनोसै बेखौ सानो आरो आङो दा ओंखायनो रावनिबो खोथा खोनासङा आङो दा अनलाइन नालाय अनलाइननिल' खामानि मावो नालाय लोगोफोरजोंबो रावजोंबोथ' थांनाय जाखालानो रावजोंबो माने बिदि थांनायानो जाखायाखै आरो लोगोफ्राबो गैखाला गावबागाव जाजोबखाबाय बै समनि लोगोफ्रा सोरबा बेंगलर थांबाय सोरबा केरेला थांबाय सोरबा हाबा जाबाय सोरबा गोमालांबाय सेस गावबागाव जाजोब्बाय बेनिफ्राय दायो माने बिदिथ' गैखालानो सेंग्रा समावल'लै नोंथांमोन सेंग्रा समावल' थायो जै गावनि सम सफैबाय गावबागाव जालांजोबखायो बेनिखायनो दानिफ्रायनो नोंथांमोनहाबो जुदि आं एसे उन्दै फंबायमोनखौ एसे खावलायनो दै मोजां मोनोब्लाथ' मोजां मोनबायसै मोजां मोनाब्लाथ' आरो माथो बुंबावनो माने उन्दै फंबाय नोंथांमोनखौ एसे खावलायनो सानदों दे बुंनो सानदों मानो होनोब्ला नोंथांमोना जा लोगो जायोना नोंथांमोना बे लोगोखौ जेब्लायबो मोनबाय थाखाया निसय बयबो मिथिखायो बयबो सानसे समाव हाबा जागोन सोरबा अबावबा थांनो गोनां जागोन सोरबा अबावबा थाहैगोन निसय जोंनियाबो बिदिनो जाजोब्बाय सोरबा ओरैजाय माने गामिजोंहाय थांनानै हा लानानै थाहैबाय सोरबा दायो गुबुन जायगायाव थांबाय सोरबा गोमालांबाय बिदिनोसै आरो माने मोनबाय थाखाया नालाय गोदो माने जिबायदि ज'मोन बै समाव माने जोङो रावनिबो खोथा लायामोन हामालै मावनाङालै होननायखौ जोङो माने मावग्रासो थांग्रासोमोन आरोना ओंखायनो दायो माने मोनबोखाबाय नालाय गावनि एक्सपेरिमेन्ट जाखाबाय नालाय मोनबोजोबखाबाय नालाय ओंखायनो मानसिफोरखौ माने फंबाय बिनानावफोरखौ एसे बुंनो सानदों आरोना बेफोरबायदि माने लोगोखौथ' मोनबाय थाखाया नालाय ओंखायनो गावनि थांखिखौ होसो माबा मोनसे जा बयनिबो अननाय मोनगोन सनमान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन नायगिरजागोन बेनिखायनो गावनि माने थांखिखौ होसो दानि जुग बादायलायनाय जुग फरायनाय जुग लेखा फरा गैयाबा नोंखौ सैमायाबो सोंहैया गोदोनि जुग नंला इयो गोदोनि आबै आबौमोननि दिन नंला दायो दिना सोलायबोबाय जुगानो सोलायबाय बेनिखायनो गावबागावनि थांखिखौ होसो जेब्लायबो मान मोनगोन सनमान मोनगोन फरायलांबाय था गावनि थांखिखौ साक्सेस जा नङाबा जोंफोरबायदि गोदाव सोराव जानांगोन बिदिनोसै आरो जानला मानला हाजिरा मावलाबायग्रा जागोन बेनिखायनो माने थांदो मोजां माने फरायदो गावनि लामायाव सहैदो गावनो मोनगोन गावनो मोनजागोन गावनो मोजाङै थानो हागोन गावनो माने थैजासिम मोजां जालांनो हागोन बारा लोंला जालायाव बारा थानो नाङा लोंला जालाखौ बारा माने आंगो साननो नाङा खालामनो नाङा जोंफोर बेसे गोदो लोंबोखो जाबोखो दाथ' आरो बेफोराव गैलानोसै दा मारै गावबागाव मोनसे बयबो गावबागाव जाजोब्बाय नालाय गावबागाव मोनसे लामायाव हाबजोब्बाय सोरबा बेफार गेलेबाय सोरबा दखान होबाय सोरबा खेथि मावहैबाय आंल'सै दा गोदाव सोराव जेराव मेराव माने बेरायलाबायग्रा आरो गोदाव सोराव ओंखायनो नोंथांमोनहाबो निस्सय गावनि थांखिखौ होसोनानै फरायनानै ला जिन्दागि थैजासे मोजाङै मोनजालांगोन आंबा नै बेंगालरफ्रावसो केरेलाफ्रावसो थांनोसै खामानि मावहैलाबायनोसै
इयावथ' माने जाखालानोसै जायगायावहाय बारा माने इदि जानाय जायगायाव माने जायगाफ्राव आरो थाखा फैसा खामायब्लाबो थायाना मोननायालाय मोनो 400 500 जुदि मावोब्ला आरो ने मावाब्लाथ' बहा मोननो मावब्लाथाय मोनो खिन्थु नै मोनो नै जोबो नै मोनो नै जोबो थाइसेबो लाखिनो हाया जायगायावहाय मावनायफोरखौ बेनिखायनो माने गोजानाव जुदि मावहैब्ला माने एसे अनसि जायो नालाय लाखिनो हायो खिन्थु गुबुन जायगानि हाजोखौ समान नुहुरनाया माने गाब्र'हैयोबो नालाय बेनिखायनो माने उन्दैनिफ्रायनो थांफेराखै जेरावबो ओंखायनो माने थांनोबो बायो उन्दैनिफ्राय थांफेराखै नालाय नोंथांमोना लाइफआ जानला मोनलासो दै मोजां मोनदोंब्ला बुंबावखागोन आङो निस्सय नोंथांमोननि अनसायनाय अननाय नांगौ नालाय मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामनानै लादो साबसक्राइब खालामनानै माने हाजासे सापर्ट खालाम आंबो माने नाजालांबाय थानि बेसेबांसिम माने दावगानो हायो आंनाथ' माने जानला मोनलासो दै बिदिनोसै आरो लाइभआवहाय आङो सप्तायाव खेनसेल' फैगोन होनना बुंदोंमोन नालाय लाइभआवथ' फैखागोन सप्तायाव खेनसे फैगोन नोंथांमोनजों बिदिनो खबर लालायबाय थागोन मैया फैदोंमोन ओमफ्राय टाइमाबो अभार जाबायमोन लाइनबो थांना होबाय मैयानि लाइभआथ' जानला मोनला जाबाय बेनिखायनो आनलिस्ट खालामनानै डिलेट खालामबायलां नैबेखौ ओमफ्रायनो दिनैथ' आरो बयबो बेस्थ'ना गावबागाव बेस्थ' बेनिखायनो माने होमबाबो फैबाय आङो फैनानै ओमफ्राय बिदिनोसै जानला मानला सावरायबायनोसै आरो जेबो जुदि टपिक गैखाया नालाय माबाफोर जुदि बुंनायाव उसुबिदा माने माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला निमाहा मोनगोन होनना आसा खालामो आंनि अल साबसक्राइबार फेमिलि इउटुब फेमिलि नोंथांमोननिफ्राय आरो जाय बिथांमोना गोदान हाबदों नोंथांमोनखौ मस्ट वेलकाम आंनि चेनेलावहाय बरायना लाहरबाय बिदिनोसै आरो जानला मानला जेबो माने इम्परटेन्ट माबाथ' गैखाया नालाय ओंखायनो माने थास' बिबार मोनबाथ' दा खम नायगौमोन नोंथांमोना थास' बिबार बायदि मोदोमफ्रुलायनायबाथ' जोंनाथ' आरो जेबो बिदि गैया मोदोम होनोबो हाया आरो हौवा मानसि जोंलाय माबायदि मा खालामनो माबायदि मा जानोना आरो जोंफोरबालाय बोरै भाइरेल जागोन देलाय लासिंसिं जोंहा बिमा दङ न'खरनि मानसि बाय बाहागि दं आयु बोरै जागोन आंथ' न'खरनि मानसिफोरखौसो सानग्रोयो मा जागोन आङो जुदि माबा मोनसे मावोब्ला आंनि न'खरनि मानसिफ्रा हेरेसमेन्ट मोनगोन लामा सामा ओंखारनो हायि जागोन बैसानिलै बैसानि न'नि जायोनो ओइ आमुग लाहानिलै बै बे थामुक लाहानिलै बा खम लासिंसिं जागोन ने ओंखायनो सानै हयैसो आं जेबो जुदि जानला माला खोदोम माने रुजुना लाखाया एकदम न'नि मानसिफोरखौ सांग्रोखायो आं नङाबा दिनैसिम जानला माला मावनांगौब्ला मा मावनांसिगौ गोबां मानसिफोरा गोबां मावलांबाय जोंनालाय बिदिनोसै 10-20 थाखानि लोंलाबायनायसै आरो गोदाव सोराव जाम्बा मानसि नालाय 10 थाखाफ्रावनो जालाबायो जुमाय गोरान ओरैनोसो बुंदों दै जुमाय गोरान लोङा आङो लोङो लोंनायालाय एसे एनै खिन्थु जुमाय गोरान आं लोङा जुमाय गोरान बिदि लोङा नोंथांमोनाबो लोंनायखौ खम खालाम एसे गोसो हो मावै दाङै गावबा गावनि खामानिखौ गोसो होसो बारा लोंनाय जानायाव गोदोनानै थानाङा जोंनि बर' हारिया गोदोनिफ्राय जालांबाय लोंबोबाय दायो माने बारा लोंला जालायाव गोदोनानै थानांला गथ'फोरखौबो बारा माने चान्स होनाङा न'खरफोरनि गारजेनफ्रा माने गथ'फोरखौ बिदि चान्स होनाङा माने बबावबा थांदोंब्ला जुदि हर जाना फैदोंब्ला सों कुइसन खालाम माने मोजाङै सों आरो बहा थांनाय माने गोबाव जानाय गारिफोरखौथ' निस्सय मेट्रिक पास जाबानो बा माबा पास जाबानो बिखायो नालाय होआब्लाबोथ' आरो जाया होब्लाबो जाया बेनिखायनो माने मोजाङै सों मोजाङै माने बुजाय आरो ने गथ'फोरखौथ' आरो मा बुंबावनो ओमफ्राय माने जेब्ला जाथाया जायो अब्लासो माने बुजियो ओंखायनो माने जोंथ' मोनथिखाया नालाय मा समाव मा जागोन अबे समाव माने सोरनि माबायाव मा लिरनाय दं जोंथ' रावबो मिथिखायाना बेखौ निस्सय जोङो बेफोरखौ मिथिखानायमोनब्ला जोङो थैनाय नङामोन रावबो आं गाबोन थैगोनलै आङो बिदि जागोनलै होनबा जोङो माने निस्सय रावबो जेबो जानाय नङामोन बेनिखायनो खैफोदा माब्लाबाबो खिथानानै फैया मा समाव मा जागोन बेनिखायनो माने बारा लोंला जाला गारि सालायनाङा गारिफोर सालायबा हेलमेटफोरखौ बाहाय आं बेखौ मानो बुंदों मिथिगौना जोंनि जायगायावबो माने निस्सय
बिदिनो जानानै थांबाय सानै साथाम गथ'फोर मोजां मोजां गथ'फ्रानो गोमानानै थांबाय माने माथो खालामनो खैफोदाथ' माब्लाबाबो खिथानानै फैखाया नालाय जोंनियाथ' नैबे स्टेसनाव ओरैबादि साखोलाङोना मालाबा जुदि बाइचान्सआव जुदि मिस्टेकआवनो जुदि गोलैगोन बेवहायथ' बासिनाय चान्स गैखायालै अन्थाइ गोजाखा गाहायाव साइडथिंनि अन्थाइ गोजाखा आं माने बुंनो सानदोंमोन खिन्थु बेखौ सोफादेरना लाबाय आङोलाय बुंनाय जासिगोन बेयाव माने दायो माने गोजौ गोजौ कारेन्टनि खुन्थियाबो होनानै दोनदों हा बे कारेन्ट खुन्थिया होनानै दोनदों नालाय बेवहाय आर्थिं होजोबनाय दं हा गोलाव गोलाव लहा खाल्थां खाल्थां होनलायलाय जिबायदि साखोलाङो रावबो खाथिनि मानसि नङा दै सेस ओरै गामिथिंजायनि गोजा गोदान गोदान गारि लादों फैदों जिबायदि आवाजनि लागायना लायो ओरैबादि स्पिड सालायोना मालाबा जुदि गोलैलांनांगौना गाहायाव रावबो बेखौ बोखांनाय नङा दे खिन्थु डाइरेक्ट बुंखादों बेखौ माने माबा मोनसे जायोब्ला गोलैयोबा बिसोरो फासिजोबगोन न'नि मानसिया फासिजोबगोन खिन्थु बे माने रेलवेसो बेवहाय माने पाक्का रड नङा बियो माने ओरै निसामारि थांग्रा ओरै अदालगुरि थांग्रा मेन रड नङा बियो थांब्रा लासै थांना आराम थां आराम बारलां रावबो जेबो बुङा नोंखौ जिबायदि साखोलाङो एकदम माने थैनो थांसि माने नोङो माबाथारसिगोन आरो जुदि मोनहैयाब्ला बेफोरबायदि नङाना लासै थां आराम थां बे ससेखौल' दै उनावहाय नों माबायदि सालाय बेलेग पाक्का रडफ्राव जुदि नोंनि गोसो बुंनायखौथ' रावबो लाखाया थेवब्लाबो आं जास्ट बुंबाय आरो ने आं जों मेगनजों नुयो जोंनि माने बाइचान्स स्टेसनावथ' खाथिखा नालाय न' खाथि फैलाबाय थानाय जायो नुयोना सोरबायदिया माबायदि सालायो जिबायदि साखोलाङो आयौ बेयाव जुदि एक मिस्टेक जागोन ना गाहायाव गोलैलांगोन ना बासिखानाय नङा खिन्थु बेवहाय आरो रावबो नोंखौ बोखांनायबो नङा बेवहाय नायै नायै थागोन नोंखौ मानो होनोब्ला बेयाव लिरखाजोबनाय दङ बेसेबांबा गिदिर गिदिर बेनार नै आंनावहै दाबो खोनाफैगासिनो दं दाबो माबायदि साखोलांगासिनो दं जिबायदि ना बाइचान्स गोलैगोन ना बेवहाय रावबो बोखांनाय नङा खिन्थु रावबो बोखांहैयाबो थाङाबो माने पाका रड ना इयो ओरै माबा थांग्रा निसामारि थांग्रा राङापारा थांग्रा अदालगुरि थांग्रा ओरैजाय ओंखायनो माने बिराद स्पिड सालायो मानसिफ्रा मा मोनो माबा मोनसे जायोब्ला गावहानो खहा जागोन लासै थाङोना बे स्टेसनसा लासै बारलां इमान माने बिदि गोसा सालायनांगौ दरखार गैयाना बेलेग जायगायावथ' स्टेसन सायाव गारि थिखोनाय लोगो लोगोनो नोंनि गारिया हमनानै दोनजागोन जोंनियावसो हायो दा उल्थासो दम होलाङो बुंबा खाथि जायगानि मानसिफ्रा बादा होब्लाथाय उल्थासो दम होयो सेस ओरै गामिथिंजायनि आरो ना ओमफ्राय जोंनि जायगाखौ ओरैबायदि नेग्लेक्टआव दोननो नागिरो मानसिफ्रा बारे खेनसे फैना नायफैना खेनसे थानानै नायफै माबायदि सोर अबेनिया मा मावनानै थाङो सोर अबेनिया मा मावो जोंनि जायगाखौसो जानला मानला माने बुंसोबाय थायो आरो फैनानै नायफै होमबासो बुजिगोन माबायदि अबस्थायाव सोलिनानै माबायदि संसार जागासिनो दं सोरनि गथ'आ माबायदि फैनानै नायफै कमेन्टफ्राव मेसेजफ्राव जानला मानला हरबा जाया जायगायाव फैनानै नायफै प्रुफ होफै होमबासो फोथायगोन जानला मानला बिदि माने बुंहरलाबायबा जाया बयनिबो जायगाया गावनि थाखाय आंगो जायो बेयावनो गथ' गथाय फोरोंनानै 1 डिभिसन मारिलांगासिनो दं बुहुत बुरजा जाबाय जोंनि जायगायावबो 1 डिभिसन मारिनाया जोंनि गामियाव ओरैजाय जोंनि एरियायाव गोबां माने माथो बुंबावनो आरो ने बुजायग्रायासो दाय जाखायो दानि दिनाव बुंग्रायासो दाय जाखायो आंथ' दा बायदियाव जुदि सोरबा गोलैलांनांगौबा ना हारसिं एरायलांगोन होमबाबो बोखाङाबो नायहैयाबो बेयाव जुदि स्टेसनाव जायोब्ला निस्सय जुदि जायोब्ला जानांगौ बेयाव सानैसो गोलैनानै थैनांगौ बेयाव डाइरेक्ट बुंखायो आं होमबासो मानसिफोरा एसे माबा जागोन माने सुद्रायगोन जिबायदि माने साखोयो जागोन बेयाव मालाबा र' गोगोमनो दाथ' आरो 25,000 भल्ट नैबे लाइना बेयावहाय आरो दा स्टेसन सायावहाय आर्थिं होजोबनाय दङ थिं थिं थां थां बिरखायोसो बाइक सालायनाया माने राङापारा थांग्रा रड नालाय
है दोदो बेफोरखौलाय मा बुंबाय थानो ने सैमानि लान्जाया सिदा जाखाया माब्लाबाबो बुंना लाब गैया। फैदोलाय बिदिब्ला जानला मालासो नालाय जानला मालाखौनो रायलायबाय थागोन। जानला माला नालाय जानला मालाखौनो रायलायबाय थागोन आरो ने। दाथ' आरो दिनैथ' आरो समबार बयहाबो बिजि बेस्थ'। थेवबो नोंथांमोना एसे लाइफआवहाय फैदों थांदों बयखौबो माने थेंक इउ आरो चेनेलाव गोदान हाबनायफोरखौ मस्ट वेलकाम। बोथोराबो एसे गरमानो आंनाबो नै गजोबलायबाय। नोंथांमोना माबायदि नाङो आंनि भिडिअ'फोरखौ कमेन्ट सेक्सनफ्राव कमेन्ट खालामनानै एसे कमेन्ट खालामनांगौब्रा नोंथांमोना बारा कमेन्टफोरखौ खालामथारा आरो भिडिअ'फोरखौ लाइक होनांगौ मोजां मोनदोंब्ला। निस्सय मोजां मोनग्राफ्रा होखायो होनायालाय आरो चेनेलखौ मोजां मोनग्राफ्रासो सापर्ट खालामखायो बयखौबो सापर्ट खालामथारनांगौ होनना आंबो बुङाखै। नोंथांमोना जुदि निस्सय मोजां मोनदोंब्ला खालामखागोन आरो गोदानब्लाथ' साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। लाइभखौहाय आङो बारा गोलाव खालामला दसे थाबावनोसै जानला मालासो नालाय जानला मालायानो जागोन आरो लाइभआ बिदिनो मबाइलफ्राबो केमेराफ्रा बारा मोजां नङा नालाय जानला माला सोमावला सोमावलिबाथाय ब्रे ब्रे ब्रुब्रुसो नुलाजोबोलै लाइभखौ मोजां नुवा। गायनाय फुनाय बहर दायो। नोंथांमोना जुदि खोथिया फुनो मानसि नांगौब्ला आंखौ लेंहर आङो बेखार जानानै दंथारो दामानि गोदाव सोराव। ओरैनो फुना हैजोबगोन आं फैसा नांलाया आंनो थास' बिबार ओंख्रि जाहरबानो जाबाय। थास' बिबार ओंख्रि जाहरबानो अमा बेदरजों जाहोनांगोन दे जानला मालाजों जाबावासो आं। लाइभखौ माने बिदिनोसै आरो जानला मानला लाइभआव मानसिफ्रा माबायदि फैयो आंनाथ' नै बिदिसो जानला मानलासो एकदमबारे जेबो कन्टेन्ट गैया टपिक गैया। बारबो गैला माथो थोबसेबो। गोलोमजोब्बाय। लाइनालाय दं ओमफ्राय बेवहाय फांखा गैयाना न'आबो गोदानसो रावबो थाया सिगां आदा थायोमोन दायो माने आदाया एवाहाय थाहैबाय आङो थासिगोन आरो बे न'आव बेवहायनो आङो दायो एसे भिडिअ सिडिअखौ न'आवनो बानायग्रा जानांसिगोन। साफा खालामनांगौ एकदम लेथ्रा जानानै दङ साफा खालामनांगौ बेखौबो खालामसै लासै लासै खालामसै निसय आङो जुदि माबा मोनसे मावोब्ला नोंथांमोनानो नुबाय थाखागोन आङो जेब्लायबो माने आं कन्टेन्टल'सो भिडिअ'ल'सो नांगौ नालाय आंनो कन्टेन्ट मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंथांमोनाथ' निसय नायग्राफ्रा नायखागोन आङो मा मावलाङो मा मायो बेखौनो सेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोनजों नोंथांमोना जुदि निसय मोजां मोनोब्लाथ' नायखागोन। गरम मोनसोबायलै जोबोद गरम मोनबायलै नै दाथ' माने बिराद गरमसिन मोनबाय दा। नुदोंना माबायदि गदों नै बोहैलायदों। लाइभआवहाय फैनांगौ जायो नोंथांमोन माखासे मोजां गाज्रि खोथाफोर सावरायलायनायजों लोगोसे बिदिनो साबसक्राइबारफोर मोजां मोनग्राफ्रा खालामना लायो आरो ओमफ्राय वास टाइमा आंना कमप्लिट जाथारसिगोन एसे नांबावगौ बेखौबो माने जागोन होननानै आसा खालामो नोंथांमोननि सापर्टखौथ' जिबायदि मोजाङैनो मोनबाय थादों बिदिनो मोनलांबाय थागोन आसा खालामो। गोदानब्लाथ' आरो
बारानो गैलालै जोबोद गरम मोनबाय। सानदेआवहायलाय फैबाय थागोन दे नोंथांमोन सानदेआवहाय आंनाथ' माने सानदेआवसो फैनो मैया माने एकदम मोनाद्रायबाय ओंखायनो ओमफ्राय आरो लाइनबो थांना होबाय नालाय खस्थ' मोनबायखाय मैयानि लाइभखौ दाननाय जाबाय नालाय ओमफ्राय नैबे लाइभखौ लाना फैनाय जाबाय दिनै। एयार कन्डिसन गोनां एसि नैबे दा नैबे दरजाया ओरै एसे खावसे ओरैजाय बोखारबाय नालाय बिराद बार हाबो दा नै बिराद बार हाबदों दा उफ नोंथांमोनासो मादि नुदोंथाय दायो बिराद बार हाबबाय दा नै एसे दैमा जिं नालाय नैबेयो ओमफ्राय बारा एसे खोलो खोलो बारो आरो बाहेरायावबालाय न' सिङावबा बिराद गरम जायो। दासो थान्दा दिनैनि लाइभखौ नोंथांमोना निसय सम होनायनि थाखाय नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बिदिब्ला आङो लाइभखौहाय बारा गोलाव खालामला आरो सोर सोर गोदान नोंथांमोनखौ चेनेलावहाय मस्ट वेलकाम माने बरायना लाहरनाय जाबाय आंनि भिडिअफ्राथ' बिदिनोसै मोजां मोनोब्ला नोंथांमोना निस्सय नायलांगोन मोजां मोनग्राफ्रासो नायखायो नालाय मोजां मोनैखौथ' आरो मा बुंनो नायनाय होनाथ' नायसोम होनाया थिननो हाया आरो फेसबुकखौबो मोजां मोनदोंब्ला फल' खालामना लायदो फेसबुकखौबो नोंथांमोना बिदिनो नुबाय थागोन आरो जिखुनु जाया मोजां आरो भिडिअफोर सेयार खालामबाय थागोन फेसबुकआवबो बयखौबो आसा खालामो बयनिबो सापर्ट मोनलांगोन होननानै बयनिबो अनसायनाय मोनगोन होननानै आरो आंनि लोगो नोंथांमोनाबो निस्सय आंनि चेनेलाव जुदि साबसक्राइब खालामनानै दङब्ला सापर्ट खालामदोंब्ला नोंथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर लोगोफ्राथ' गोबां दङ सोरबाफोर मोनाखैबो जानो हागौ सोरबाफोर मोनदों सोरबाफोर नायो सोरबाफोर नाया गासिखौबोथ' एखे जाजोबा नालाय गासिबोथ' मोनसे माबानि नङा नालाय गोसोफ्रा बयनाबो बेलेग बेलेग थायो सोरनाबा उरां फारां सोरनाबा गोदाव सोराव सोरनाबा माने बारबायदि बिदिनोसै आरो आंनाबो भिडिअफ्राबो बिदिनोसै गोदाव सोराव जानला मानला मोजां गाज्रि बिदिनोसै जिखुनु जाया फैलाबाय थागोन थेवब्लाबो निस्सय नोंथांमोननि मददखौ मोनबाय थागोन बिदिनो जाला मालायैनो आरो दाथ' आरो मोनसे गोदान चेनेल क्रियेट खालामदों बेयावबो बिदिनो जाला माला खिन्थु चेनेलनि नामा A to Z ब्लग नोंथांमोना मोजां मोनोब्ला सापर्ट खालामदो बेयावथ' भिडिअ गैथ'वा भिडिअ हगारनाय जागोन बेवहाय 700+ साबसक्राइबार दंखायो बहुत पुरानामोन बे चेनेला गारनानै दोनदोंमोन बेखौ माने दायो रि खालामफिनसिगोन बेवहायबो बिदिनो माने मोनसे मोननै बिदिनो भिडिअ होलांबाय थानो सानदों ओंखायनो माने बेयावबो निस्सय साफ्रोमनिबो अनसायनाय मोनगोन होननानै आसा खालामो आङो माने चेनेलखौहाय भिडिअफ्राव लिंकआव होनानै होयो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बेखौबो सापर्ट खालामना लाब्लानो जाबाय आरो दायो सोर बबेनिफ्राय नायदों बेखौथ' आङो मिथिया गासिखौबो रोजा रोजा साबायखर लाइभआव माबायदि सोर माबायदि फैयो मा बाथ्रा बुङो माबायदि रायलायो मिनिहोयो ना इन्टारटेनमेन्ट खालामो ना इन्जय खालामो ना फानि खालामो आंहाथ' जेफोरखौ जेबो मोनथिया आंना बिदिनोसै आरो ने दायो जिबायदि नुगासिनो दं बिदिनोसै गोदाव सोराव एकदम जाला माला बैनि टपिक बैनि हानला जोबनानैसो बिदिनो आरो जेरै निस्सय आं मोनसे खोथाखौ बुंबावनि थास' बिबारा जेरै मोनामलागासिनो दं बेबायदिनो चेनेलखौबो निस्सय नोंथांमोना थास' बिबार बायदि मोदोमहोदो जेराव मेरावनो गोसारहोदो बयजोंबो जाहाथे नायजानाय बायदि बयबो माने नायनो मोजां मोनग्राफ्राथ' निस्सय नायखागोन मोनसे खोथाखौनो रिपिदै बुंफिनबाय थानाय जादों दे नोंथांमोन माने माथो बुंबावनो आरो नोंथांमोननो देखायनो जेबो माबाबो गैया नैबेयाव दा केमेरायाबो बारा इम्परटेन्ट गैया कुवालिटि गोनां भिडिअ होनो हाया कुवालिटि बिदि बानायनो हाया केमेरामेन गैया केमेरा स्टेन्ड गैया हारसिंसो जानला माला बानायबाय थानांगौ गोनां जाना फैयो आङो ओमफ्राय आरो मानसिफ्रा नुबा मिनियो खाथि खाला मानसिफोर दङ मिनियो ओइ नै जालायबाय माबाबाय होनना मिनियो बिदिनो आरो आंनालाय आरो निस्सय खाथियावबो सापर्ट खालामग्रा दङ जोबोद जोंहा गोबां माने आदामोन दङ सापर्ट खालामो बिथांमोननि बिथोन बायदिनो दायो निस्सय आङो नैबेसेबांसिम दावखोनानै दङ आरो ने नोंथांमोननि अननायाव गोबां मानसिफ्रा माने मिनियो गोबां मानसिफ्रा सापर्ट खालामो आंबाबो जियानो जा माने आंबो मोजां मोजां माबाफोरखौ माने जास्ट मोनसे बे इउटुब नालाय बेवहाय आंबो हगारनानै होयो आरो आपलड खालामो बिदिनो बयबो नुयो
गिदिर नङाब्लाबो जि सासे सानै हायो नायो आंना बेजोंनो गोजोननाय दं आंनि जायगायाव माबा मोनसे जानायखौथ' आङो गुबुननो फोरमायहरनो हादोंना गुबुननो देखायनो हादोंना बेनो जोबोद गिदिर आंनिया आंनि जायगायाव दिनै माबा मोनसे इम्परटेन्ट माने माबाफोर जादों बेखौ आङो गुबुननो फोरमायहरनो हादोंना गुबुननो देखायनो हादोंना माने बेनि थाखायनो आंहा माने मा बुंबावनो आरो आङो ने मोजां मोनग्राफ्राथ' मोजां मोनखायो मिनिग्राफ्राथ' मिनिखागोन जेब्लायबो माने बयनिबो गोसोआ समान नङाना बयनिबो गोसोआ एखे नङा न'आथ' खोमसिदै नोंथांमोना मादि नुदोंथाय दिनैनि लाइभखौ भिडिअखौ स्टुडिअ'आव थाब्लासो माने मोजां नुयो आरो बेकग्राउन्डफ्राबो नै माबायदिथाय खोमसिनो फैबाय थागोन बिदिनो लाइभआवहाय खिन्थु सानडेआवहायल' लाइभ फैगोन दे सानडेआव देवबारावहाय ओमफ्राय बिदिनो सप्तायाव साननै फैगोन आङो सिगांनि भिडिअफ्रावबो बुंदों सप्तायावहाय साननै फैनाय जागोन आरोना लाइभआवहाय निस्सय बिदिनो नोंथांमोनाबो माने मदद खालामगोन हेल्प खालामगोन सापर्ट खालामगोन आसा खालामगोन नैथिंजाय एसे मोजां नुदों माथो नैयावहाय लाइन दंलै नैयावहाय एसे मोजां नुदों नै बिदिल' खोमसि नुदोंलै आंनियाव आङो माने गावखौनो जोबोद खोमसि नुनाय बायदि मोनदों खोमसि जादों आरो लाइनाबो बारा पावार गैया माथो खालामनो बिदिनोसै गोदाव सोराव बयहाबो मालाय खामानिफोराव दङ बेस्थ' दङ बिजि दङ आंहाथ' आरो गोदाव सोराव ओंखायनो उफ एसिआव थानाय बायदि बार फैदोंलै दासो नै दरजा दं नालाय दरजा ओरै खावसे बोखारना होदों एकदम जि मोजां बार हाबफैदों बोथोराथ' जिबायदि माने गरम नालाय नोंथांमोन अबावबा जायगा खनायाव थांनानै जिरायनानै दैमा जिङाव अन्थाइ गिदिराव जिरायनानै दैमायाव दुगैबाय थानो मोजां जादों ने गासिखौबोथ' बुंजोबला माने दैमा जिङाव जिरायनानै सेंग्राफोरा मा खालामसिगोन आरो ओमफ्राय माने दुगैबाय थानो मोजां जादों बोथोरा जोबोद मोजां सोरगोफुरि थांनांसिगोन र' सोरगोफुरियावहाय एसे गोबाव जाबाय थाङिया सोरगोफुरि थांनानै नोंथांमोननो देखायगोन आङो सोरगोफुरिखौ जोंनि नैबे बाथासिपुरनिफ्राय बारा गोजान नङा लामाफ्रासो माबायदि जाना दंथाय एसे गोबावानो जाबाय थाङिया आङो थांब्लाथाय देखायगोन र' नोंथांमोननो सोरगोफुरिनि लामाफोरखौ जायगाखौहाय नोंथांमोना सोरबाफोर फैखांबाय नामा सोरगोफुरियाव फैयाखैबा फैनो हागोन बेरायफैनो हागोन बोथोरफ्रा एकदम जि मोजां जादोंना जिरायबाय थानानै लोंनो जानो गरम जानानै दं बोथोरा गरम बोथोरा मोजां ना थान्दा बोथोरा मोजां नोंथांमोननि थाखाय आंनि थाखायथ' थान्दा बोथोरानो बेस्ट गानफब जोमफब थाबाय था गरम बोथोराव गस्लाबो गाननो हाया लंपेन्टबो गाननो हाया बेलेग जायगायावबो थांनो हाया गोलोमजोबो हाय गर्मी इतना गर्मी हाय हाय इतना सुकुन आलासि फैदों नामालै थोद आंना इद जाबाय आं जाला आंना इद जाबायलै आं जाला मा उन्दुनो आं लाइभआव दंगासिनो दं नुवाखै आंनि इउटुब स्टुडिअसो बियो बेयावहाय स्टुडिअ बेवहाय बिराद गिदिर गिदिर स्टेन्ड बेयाव बिराद गिदिर गिदिर सेलिब्रिटिफोरखौ लेंहरनाय बेवहाय माने माबा बानायग्रा जासिगोन बे रुमा थै दरजाया सनानिसो फैगोन
आंनिया नैबे इउटुब स्टुडिअ एकदम बेयावसो लाबोनोसै आङो बाजै आदा मा खालामदों होननानै नायफैदों आरो ओइ लाइफआव दङ आं होननानै बुंदों गरम गरम बोथोर गरम गरम नोंथांमोन गरम गरमनो चेनेलखौबो सापर्ट खालामनानै होदो थ' बिदिब्ला दिनैनि लाइभखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन आरो निस्सय मोजां मोनग्राफोराथ' सापर्ट खालामखागोन साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय थास' बिबारा जेरै मोदोमो माने जाखांनानै लोंखांनानै गारब्लाबो माने मोनामफुंहोलाजोबो बिदिनो मोनामफुंहोलाजोबदो चेनेलखौबो एसे बयबो माने मोजां मोनोब्ला नायखागोन निस्सय नोंथांमोननि अननायखौ मोनलांबाय थागोन आसा खालामो बिदिब्ला दिनैनि लाइभखौ एसेयावनो दोनथ'नोसै जै बर' हारिनि गोजोन्थों